थ' गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो खुलुमबाय। नोंथांमोना दायो नुदों माथावरि बायनाय। दा बिनि सायाव आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होनो सानदों। साहा नुहुरदों अरुणाचल हाजो डनेपल' एयारपर्टनिफ्राय फैनाय नैबे जाहैबाय ककिला दैसा। बे ककिला दैसाया बोसोरफ्रोमबो माथावरि बायनानै माखासे गामिनि आबाद मावनानै जानाय बेबायदि आबाद फोथारखौ खहा खालामफैयो। बे नुथायानो जाहैबाय हालदैबारि गहपुर हालामनि सिङाव थानाय हालदैबारि गामिनि बे नुथाया। बोसोरफ्रोमबो बेयाव बेबायदि माथावरिया बायनानै खहा खालामो आबाद फोथारखौ। दा नायनो हागोन नोंथांमोना, मैयासो बेयाव माइ गायनाय दंमोन। मैयासो बेयाव 10 बिगासो माइ गायदोंमोन। दा 10 बिगासो माइ गायनाया दिनै खहा जाबाय। नायनो हागोन नोंथांमोना, बेयाव नाय, बे खोथियाखौ नोंथांमोना नुदों। बे दैमाया जाहैबाय जोबोद बाला फुलुं फैनानै बाला फुलुं लाबोफायो। बेनिफ्राय नोंथांमोना दायो नुखादों दैखौ माबायदि रोखोमनि, माबायदि कालारनि बाला फुलुं फैनानै बेबायदि आबाद फोथारखौ फबफैयो, खहा खालामफैयो। दा बेयाव मा मा गामि गोग्लैयो आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ आं फोरमायनानै होगोन दिनै। बेयो जाहैबाय जोङो साहानिफ्राय नायहरोब्ला बिजयपुर गोग्लैगोन, ओरै थाराइबारि गोग्लैगोन, बालिगाव गोग्लैगोन, हाइजेंबारि गोग्लैगोन। बेबायदिनो हालदैबारि गोग्लैगोन। लोगोसे आरो ओरै खोलाहा नायहरोब्ला जोंहा टंगिया खारनिजान, मेलनपुर, बेनिफ्राय ककिलागुरि, ओरै सनाजुलि। बे गामिया, बे एरिया जि दै, बे गामिनि गेजेरजोंनो बोहैलाङो आरो। बे जाहैबाय जोंनि गहपुर हालामनि सिङाव थानाय जोंना नैबे 72 नं गहपुर बियाबनि MLA उत्पल बरानि आन्दाराव गोग्लैयो बियो। उत्पल बरानि आन्दाराव गोग्लैयो। दा उत्पल बरानि सिगाङावबो थांनानै सिगाङाव गोबां बेखौ फोरमायबाय बे दैनि सोमोन्दै। नाथाय बिथाङाबो दिनैसिम बेखौ राहा लायाखै होननानै बुंजायो आरो। माने राहाखौनो लायाखै, खोनासङाखै आरोना। बेनिखायनो दिनै बेयाव माथावरि गोराखायियावनो बे बार बेफोरबायदि जाथाया जानो हमो आरो। दा बे समाव माइ गायनो फैगासिनो दङ। नै नायनो हागोन, बयबो नायफैदों बाव गामिनि मानसिफ्रा आबाद फोथाराव बेबायदि आबाद खहा खालामफैनायखौ।